जुदि आं जुदा जानांगौब्ला आंनि सोलेराल' जुदा जागोन नाथाय आंनि जिउमाया अरायबो नोंजों थांबाय थागोन हेलेना बिग्राय नों लुगैदोंना आं नोंजों जुदा जाथों नायदो बे मा हेलेना बेखौ नों मा खालामनो नागिरदों आं थिखौनो खालामनो नागिरदों हेलेना खंग्ला सावोनि जिउखौ लानानै थांना थानानै मा मुलाम्फा हेलेना नों बेबायदि दा खालाम नों दावगायबो हेलेना आं नों नङाबा थांनानै थानो हानाय नङा सना I love you हेलेना अब्ला नोंसोरो आफाजों बायजानाय गुदाफोर डेडी माबायदि बिफा नोंलाय फिसाजोनि खुसिखौ सेग्रा बेखौ नायग्रो अब्लासो बुजिगोन सोर सैथो सोर गोरोन्थि नुबाय दासो बुजिबाय फैद' ओइ हिरेनाव बैयाव माबा जादों बेथ' बिग्राय Ada Bigray, masa ke? Ada Bigray?
फामि आं सानाखैमोन नोंदि सासे गोसो सिखाव बिलिफां नों आंखौ सानब्लाबो आदा बिग्रायखौ माब्लाबाबो बिब्दि दा सान हाबनांगोन हेलेनाय बिमा बिफाया माब्लाबाबो फिसानि गाज्रि सानाय जेब्लायबो फिसानि मोजांखौसो सानो प्लिज आयै आंखौ हारसिं हगारनानै हो बेसे जाया लोङा थाबावनो नों आफा न' बे गाइखेर गुदुङा लोंदो जेबो जानो लोंनो गोसो जायाखै आयै थांलांफिन सार नोंनोथ' मिथिगौ उदां गोसोआ दुखु लाबोयो आरो हमथानाय गोसोआ सुखु लाबोयो फामिनि माने खेबसेसो फन बुनानै नायाखिसै नोंनि गोजान जानायाव बेनि गोरलै गोसोआ खि सहायनो हादों दा बे फै सार बिरेनाव नों जोंखौ बज' खालामना मा थास्लिमनो नागिरदों आं नोंसोरखौ बेहाय ज' खालामनानै जेबो थास्लिमनो सानाखै दानि ग्लबेलाइज मुगानि मोनसे जादु देखायनोसो नोंसोरखौ बेहाय ज' खालामनाय जादों दाना सार मेडाम मोना नुबाय नङासै कम्पिउटारनि खामालखौ
खोलो खोलो गोजोन बेसे गोजोन फैदो सना खाथियाव आंजों थाफै गोसोखौ रंजाहोफै नों आंनिखा You are my love, you are my life, you are my destination Erija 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 Onjali mana nang era era Onjali mana nang siri siri Onjali mana nang era era Onjali mana nang siri siri सायख'दों आं नोंखौनो सायख'दों आं जिउनि आंगो अनजालि हास्थायो आं नोंखौनो हास्थायो आं अनजालि अराय समाव नों सना आंनि सनाखा You are my dream, you are my heart, you are my everything Erija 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 Onjali mana nang era era Onjali mana nang siri siri Onjali mana nang era era Onjali mana nang siri siri Just call me Just love me Oh, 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 아이다이 살리다 싶은 드는 아이다이 빠르다리 아이다이 살리다 싶은 드는 거 아이다이 ơi cô mày lú thô hông na kia lấy man xẻ lại ơi cô mày 아이다이 ơi cô mày lú tung na 아이다이 살리다 싶은 드는 거 ơi cô mày lú tung na kia bra ang phui đưa lấy ang phui đừng nằm bên ang bambula actor tek bra 아이다이 mà đào xí bra mà ra đừng nó xin áo lại 다 싶은 드 mà mình khơ 마트방 불렀을래? 깡그이 다올라 살라브레 합나이 줘 hát bray hơn habra lazio cô mày 왜 말로 숭그리잖아 구가도 살루털 살라 인자 없으면 늘어가 거이 미나나고 이 자릉이 할랍카드브랑아 오래 라브 카메로 고르고 미시방 남도 감지르자 마르자 까리파이냐고 로이발 너무 하파갈리니 코로 혼능쳐라 탐정 바시랑 하는 마바 탐지바로 자달라 베누 사이클 보래 그러면 아마 까리파이 조세 강탐 아르 바지랑 너 탐지바르 자자야 한바구메 너무 트이나 이제 코로 혼능고 살라 비카이너서 인정 뭐나 바시는 하이젠 간난도 없는 거 잘리자
जानाय गुमै नङा दहायथारबा बहाबा दुब थैनानै थालिर गायजानांगौब्ला हाखर सिङाव गथायफोरजों लाजिबो नांगोन आं जमराजे आंखौ मिनिगोन खनसेसो माबाव आंनो हलिबो खालामना थारगौमै भाई गजियावनो 100 थाखा लाखायो थैखानानै राजिनो रोंलायबावगौ नों साला लेंग्रिसो मोनगोन नोङो लेंग्रिया जानाय नङालै गुमै जाथारनाय नङा आं उनाव होनोसै बाखि मावदो गुमै बाखि मोननांगौ बाखि बेसेबां होगोन गासिखौबो होजोबगोन आं 35 नोंगौ गुमै होजोबथारगोन मावदो गुमै मावदोल' ज' साला माबा मोनसे खालामनानै मावदो गुमै होजोबथारगोन आं लांफाखादो होमबा थगायनो मोननाय थगायथारा गुमै थगायथारा बहा फाग्लि दं थगायथारा इसोर मोखाङाबा माबायदि जागोनलै गोलाव ना दुलुर गुफुराथ' जाखागोन आं गुफुरखौनो बिखादोंमोन खोमसियाव नुनायनि थाखाय खानाया गोलावबाथ' मानसियाबो गोजौ जाखागोन गोजौ जायोब्लाथ' आंहा अनेक उसुबिदा दं आज्लं नांगौबाथ' दिगदार जागोनलै आंहा हाब दिनै मासिबां खुसिबाल बांबुलायालाय न' मालै आब' बेलाय हिन्जाव होग्रा बाल हायना मुलि हाबाब गुमै स्वामी आलु स्वामी बहा थांखो आलु स्वामी बहा थांखोलै गुमै आंनि बिखानि समफ्ल बहा थांखो स्वामी दाना नांबाय आलु आंखौ हायना मुलि होनानै गुबुननो हरनो हायोब्ला गावहा दस्रा हिन्जाव लाबोनो सानदों नङा होमबा नोङो आंबो रोंगौ दे हायना मुलिखौ साला नोंजोंसो नागारलायनो हायै लागायनानै होदों नोम्बैया बांबुलाखौ दानिया सानैजों आथा नांनाय बादि नागारलायनो हालाबसो ओइ गुमै आंनि दारि जाबस्रें बहा थांखो नों आंनि गुमै दारि जाबस्रें गुमै मानो जाखोलै बेलाय बहा थांखो माथो सोर जाखारबाय बुरिनो रंनो नागारबाथ' आंनाव स्वामी आंनि जिउ समफ्ल जाबाय माबा बिगुमैखौनो सुवामिसो होनबाय गुमै स्वामी आलु आं नोंखौ मोथो मोजां मोनबाय गुमै स्वामी स्वामी आं नोंखौ गोसो थोबाय आं नोंखौ हाबा लागोन स्वामी खनसे खुदुमनाय स्वामी हौवाजों हौवा स्वामी जायो नामाब्रा जा सानैजों हाबा जानोसै महामायायाव हौवाजों हौवा हाबा जायालै गोसो थोबाय बेयावनो सुहाग्रा खालामसै बेयावनो सुहाग्रा खालामसै दैमारि नोंथां नोंथाङाथ' बिग्रायखौ जेबो खालामनो हाखानाय नंला मानोना बिग्रायाथ' नोंनि जानो गोनां बिजामादै नङा होमबा रिलेक्स मिस्टार दैमारि नोंथाङा सिरि दलरै जिरायनानै थादोल' सिगां मा जायो नोंथाङा नायबाय थादोल' मा खालामनांगौ बे आं दंसै बिरिन्दाआवबो नोंखौ मोजां मोनो नै थांदो आदा नों बेसे अनसुला अनजालि सोरां बारां थाब फै जागोन आदा अनजालिखौ मानो हगारहरखो बिनानावनि खुसियानो आंनिबो खुसि दानि दिनाव बबे समाव बबे जायगायाव मा जायो मा बेरो रावबो बुंस'नो हाया आं मिन्थिगौ
बिरिंदावा मालाय बादि गथ' नङा पुलिसनि साइक'लजिनिलाय बहाथो हानो आइ फैगौ हनै थगायदों र' नोंखौ जाम्बा मा गुमैया हगार हरामोन नामा लाजियाबो हाबा जायगारा गुमै लिंनो आंनि खाथियाव रानस्राव गोसोखौ सुग्लाय होफैदो रानस्राव गोसोखौ सुग्लाय होफैदो जाखांफैबाय थायो नोंनि रैरुब महर गोसोनि आयनायाव साया माया आंजों रिंखांफैबाय थायो नोंनि दाव मैनानि गोदै गोथाव गारां गोसो गोरबो सिङाव खाफालाव फुननो लानाय आखाइनि गोजा सिन्दुरा फागुननि जावलिया बारजों बिरखारलांजाब्ला सोलेरनि थैखौनो हाना फुनगोना आंनि खाथियाव रानस्राव गोसोखौ सुग्लाय होफैदो रानस्राव गोसोखौ सुग्लाय होफैदो
जोंनि गोसो थोलायनाया दौलें जबोला जिउखौनो गथायगोन गोथैसालियाव रायजो जाहैगोन फैदोना अनजालि आंनि खाथियाव रानस्राव गोसोखौ सुग्लायहोफैदो रानस्राव गोसोखौ सुग्लायहोफैदो जाखांफैबाय थायो नोंनि रैरुब महर गोसोनि आयनायाव साया माया आंजों फैदोना अनजालि आंनि खाथियाव रानस्राव गोसोखौ सुग्लायहोफैदो जाखांफैबाय थायो नोंनि रैरुब महर गोसोनि आयनायाव साया माया आंजों नोंसोरनो मा नांगौ नोंसोर सानैनि जिउ जोंनि दाया मा नोंनि दाया नोंनो पुलिसनि सुरां आरो नैबे दाया जादों बियो बिग्राय गयरिंनि बिनानाव अनजालिनि मोदोमाव आखाइ दाहो आखाइ होयोब्ला मा खालामदों नोंलाय Raja, you bastard! I will kill you! Raja, you bastard! I will kill you! Raja! आयै मा जाखो अनजालि फिसा माबा गाज्रि मोनो नामा आयै फिसा अनजालिया आंनि फिसा अनजालिया अनजालिया बिरोंदावजों बेरायनायनिफ्रायनो फैयाखै जानो हागौ बिरोंदावजों लोगोआव दं अनजालि जारौ सना नोंखौ जोंनि बादि गाज्रिबायसो बुथारलांखो
सोर बेबादि खामानि मावनो थिना गावनो थिनबाय आरो दाना थिनबाय बे लगिखौ मानो गारबोआ आयै फिसा अनजालि मा सुनि खाफाल लानानै फैखो नोङो आयै फिसा सना हाबा मावग्राबो नोङो नाथाय अनथोरा सुनाया फैसा मोनो नायगिरिया हाजारखि रायनो नाजाया मानो नाथाय सानसे आयेननि नोजोराव दायनिगिरिया दायनिगिरिखा आयेना बिसोरखौ नांगौ बादि साजा होगोन आयेन मेडामा बबे आयेननि बाथ्रा बुंदों बै आयेन जाय आयेननि दालालिफोरजों बायनाय फाननायनि फालांगि खालामजायो बे आयेन मेडाम आयेन बुंनायमोनब्ला बो आफाखौ बुथारग्रा दायनिगिरिफोरखौ मानो साजा होनो हायाखै आरो दिनै आंखौ अनजालि बिनानाव असे बुंबानि समान बिरिन्दावखौ नायगोन फासि होनायखौ आं बयखौसो सहायनो हानो बिग्राय आं नोंनि हालोदखौ मिथिगौ नों हागौमानि गोख्रै दायनिगिरिफोरखौ हमनो नाजादो आं नोंखौ हाजासे मदद खालामगोन थेंक इउ मेडाम दानिया मा जाबावनांगौ फिसा बिग्रायाथ' नोंखौ हरखानाय नङा नों आंनि नायलो जालो फिसा हौवा सासेल' बेनिखायनो आं नोंखौ नोंनि नोमथि बादि बुथारनानै लानो लुबैयाखै राजा फिसा दानिया मोनसे राहा गोसोआव फैबाय मा राहा डैडि राजा फिसा आं नों मोनसे गोजान जायगायाव थांनानै थाहैथ'दे बिनि थाखाय जेसेबांखि रां नांगौ जामोन आं हरजोबथारगोन फिसा आरो बिनिफ्राय साबसिन जेबो राहा गैला जोंहा आयौ हेलेना आइ नों औ आइ नोंखौ नायनो लुगैनानै फैथारबाय आङो हेलेना आइ नों गोख्रैनो थांफिनदो आइ दा नोमफा फैसनब्ला आफाखौ गिनानै फैयालासेनो थायोब्ला नों जोनोमगिरि बिमाखौ बोरै नुफैलायखो आङो
हेलेनाय नै नोमफा फैबाय माबा थांदो माबा ओंखारलांदो आइ बबेसिम खारनानै गनो बबे लामाजों हेलेना दिनै नों बहा बारग'नो आं नोंखौ नायगार बिफा बेफोरखौ नों मा खालामनो नागिरदों हंगार नों बेखौ Daddy, दिनै नों आइखौ जाबायदि खालामदों बेनि थाखाय नों निमाहा होजावथाव नङा आंखौ निमाहा हो आइ निमाहा पाप नांगोन आइ सना मिथिगौ बे बुहुमाव इसोरनि अनगायै बिमा बिफानि रावबो देरसिन गैया नाथाय नों बायदि बिफाखौ गावथारनो आंहा जेबो पाप जानाय नङा हेलेना नों हारसिंनो बेखौ गावथारनाङा आंबो दङ हेलेना थौ आइखौ हस्पिटालाव लांसै जेबो जिंगासिनांगौ गैया दान्दिसे उनावनो हुस फैसिगोन दैमारि साहाब जेबो सिन्था खालामनांगौ गैया शी इज आउट अफ डेन्जार बिग्राय फिसा आं मिथिगौ आंनि दाया निमाहा होजाथाव नङा नों आंखौ मा साजा होदों नोंखौ निमाहा होनो आं सोर आदालतआवसो बिजिरगोन नोंनि साजाया मा थेवबो नोंनि साजाखौ रेजें होनो आं नाजागोन बिग्राय नों सासे जिउमा गेदेर आरो गोसो गुवार मानसि सि आदै गिदिरफ्रा उन्दैफोरनि आथिंखौ माब्लाबाबो दांफेरा उन्दैफ्रासो नों गिदिर आदै उन्दैफोरनि आथिंखौ दांनो समाया आंखौ निमाहा होदो रमाय आं नोंनि बिफा जानो समाया आइ
दलद था नङाबा गुलि खालामजागोन बबेसिम खारनानै गनो नोङो आंनि आखाइनिफ्राय थां मा सिमना दैमारिया सारेन्डार जाबाय मा सारेन्डारल' गासिबो गुमुरखौनो बिग्रायनो होजोबबावबायसो नै सोर जाथावथाव बिलाय माबार फैदो आरो नोंबो मिस्टार प्रेमानन्द मुसाहारि बाहेराव ओंखारबो एसपि बिग्राय साहाब नोंखौनो नेगासिनो दं माब्ला मोगा मोगि जागोन प्रेमानन्द मुसाहारि मोजाङै मोजां गोख्रै गावखौ गथाय नङाब्ला मा मोखांनायखौ हो नाङाखै हैफिनबावदो Hands up! प्रियबन्धु खानो दानजा प्लिज सार आंखौ निमाहा होदो साख्रिनिफ्राय नांगौबा आंखौ डिसचार्ज फोथाय खेबस' सोरखारि गुन्दै जानानै सोरखारि फोथाय खेबस' प्लिज सार प्लिज आंखौ दागावथार प्रियबन्धु नोंनि थैनायखौ रावबो मारा साननाय नङा इनकाउन्टारावसो Hands up, बिग्राय साहब आखाइनि आथिङाव माबार गार नङाब्ला Hands up! दलद था लरद माबानो हगारनाय जागोन गथाय माबार आखाइनि पिस्तला गथाय बिग्रायसा नोंजों लोगोआव आंबो दं गोख्रै हाथियारा खनानै ला आदै नों औ बिग्राय आं
माइरं बाहागोआ बेयाव जोब्बाय नोंनि फंबाय रामाजों सोरगोफुराव जायफानो बिग्राय फिसा आंखौ निमाहा होदो आहा आंनि आफा बेरामखौ एरिया नोंनि मा जामोन सासे पुलिस अफिसाव जानानै गावनि मावनांगौखौ मावनायानो दाय नङा होमबा आइखौ जेरानि जाहोनो आइया नोंनि माइनाय मावामोन आंनि बिनानाव अनजालिया नोंसोर राजानि मा ओंथिया मावोमोन नोंसोर राजाया आंनि बिनानावखौ जिनारि खामसे खालामनानै फासि होनो प्रफेसर सुबुं बर'आ डेम'क्रेसिनि नियम बादियै नोंनि अपेनेन्ट जानायानो दाय नङा होमबा आरो बिनि दाउन दाया मा बिग्राय फिसा बे फाफिखौ दाय नागारथार बे माब्रै जाखो आदै बे दायनि थाखाय नांगौबा नों आंखौ साजा हो बिग्राय फिसा बिग्राय साहब एमएलए सिमनासानि जेबो दाय गैया बियो आंनि मोनखोनांगौ दायनि साजा सालाम प्रेमानन्द साहाब एसेबां थाब थैनो गोसो जाबाय नामा बिग्राय फिसा आंखौ दागावथारसै आंखौ दागावथारसै प्रेमानन्द मुसाहारि आं नोंखौ एथ' गोरलैयै बुथारा थैनायनि आगोल नोंसोर राजाजों लोगो हमलानो गोसो गैया नामा राजा प्रेमानन्द दिनै फिसा फिसालानि सानैनि मिलननि जोबथा दिन थां अहा अहा गोबास्रायै थां दादि राजा फिसा आंनि मोदोमाव बम दं बिग्राय साहब नांगौबा आंखौनो बुथारदो हावबा आंनि राजा फिसाखौ हगारहरदो गोसो जायोब्ला नोंखौ आं दहायनो बुथार हासिगौमोन नाथाय मानो बुथाराखै जाहाथे नों नोंनि मेगनजों नोंसाला राजानि खुद्रि खुद्रि गाबनाय आरो थेर बेथेर जानाय सोलेरखौ नुनो मोनो बिलिफां बे बमनि रिमट कन्ट्रल बे रिमटखौ सेरनाय लोगो लोगो नोंसाला राजानि देहाया थेर बेथेर जाजोबगोन आरो बे रिमटखौ नों सेरगोन प्रेमानन्द नों सेर इसोर आं मा खालामबावनो खैफोद जाबावल' इसोर थाब हाबा मावनायनि आगोल इसोरखौ नेवसिग्रा सेर गोख्रै सेर प्रेमानन्द दासो मोनदांदों नङा होमबा आंगोनि फिसा गोमाजानायनि दाहाया बेसे गिदिर मिस्टार प्रेमानन्द दाना जों सानैनि फाला सोर थैयो सोर थाङो बेयाव खालि गरसेल' गुलि दं जायनि गिबि ट्रिगार दाबायनो हागोन बेनो थांगोन आदै नों मानो बिदि खालामखो बिग्राय फिसा आं मिथिखागौ प्रेमानन्दआ नोंखौ नागारखानाय नङामोन आदै आंबो एसेबां बावदा नङा बेनो गुलि गोनां हाथियार होनो साबायखर बिग्राय गुबै दायनिगिरिफोरखौ सिनायनानै साजा होनायनि थाखाय जोंनि डिपार्टमेन्टआ नोंनि सेराव खर' गंलायो